दिनैनि लाइमोना गावबा गावनि थांखिनिफ्राय दोरोदनानै जानाय लोंनाय, बाइक साफ्रेनाय बेफोरावसो जों गोसो होबाय दङ। दा बेखायनो नै दा मोनानि हारिमुना मोनाबिलि जागोन, बेवहाय जों नुगोन गोबां सेंग्राफोरखौ लोंला जाला थानाय। जों बेफोरनिफ्राय गोजानाव थानानै गावनि बे मोनसेल' जिउखौ थांना थानायाव जों माबोरै गावनि जिउखौ दानो हागोन, जों बेयावसो नोजोर होनांसिगौ। मानो होनबा जानो लोंनाया जोङो फैबाय थागोन, थांबाय थागोन, नाथाय जोंनि नैबे लाइमोन समखौ जुदि बाबेन लाङोबा, लाइमोन सना जुदि बाबेन लाङोब्ला जों बे सनानि जिउखौ मोनफिननाय नङा। बेखायनो आं खावलायगोन जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ, जोङो रंजानाय बाजानायखौ गोजानाव दोनथ'नानै गावनि जिउ दानायाव गोसो होयो। दिनैनि लाइमोना गावबा गावनि थांखिनिफ्राय दोरोदनानै जानाय लोंनाय, बाइक साफ्रेनाय बेफोरावसो जों गोसो होबाय दङ। दा बेखायनो नै दा मोनानि हारिमुना मोनाबिलि जागोन, बेवहाय जों नुगोन गोबां सेंग्राफोरखौ लोंला जाला थानाय। जों बेफोरनिफ्राय गोजानाव थानानै गावनि बे मोनसेल' जिउखौ थांना थानायाव जों माबोरै गावनि जिउखौ दानो हागोन, जों बेयावसो नोजोर होनांसिगौ। मानो होनबा जानो लोंनाया जोङो फैबाय थागोन, थांबाय थागोन, नाथाय जोंनि नैबे लाइमोन समखौ जुदि बाबेन लाङोबा, लाइमोन सना जुदि बाबेन लाङोब्ला जों बे सनानि जिउखौ मोनफिननाय नङा। बेखायनो आं खावलायगोन जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ, जोङो रंजानाय बाजानायखौ गोजानाव दोनथ'नानै गावनि जिउ दानायाव गोसो होयो। दिनैनि लाइमोना गावबा गावनि थांखिनिफ्राय दोरोदनानै जानाय लोंनाय, बाइक साफ्रेनाय बेफोरावसो जों गोसो होबाय दङ। दा बेखायनो नै दा मोनानि हारिमुना मोनाबिलि जागोन, बेवहाय जों नुगोन गोबां सेंग्राफोरखौ लोंला जाला थानाय। जों बेफोरनिफ्राय गोजानाव थानानै गावनि बे मोनसेल' जिउखौ थांना थानायाव जों माबोरै गावनि जिउखौ दानो हागोन, जों बेयावसो नोजोर होनांसिगौ। मानो होनबा जानो लोंनाया जोङो फैबाय थागोन, थांबाय थागोन, नाथाय जोंनि नैबे लाइमोन समखौ जुदि बाबेन लाङोबा, लाइमोन सना जुदि बाबेन लाङोब्ला जों बे सनानि जिउखौ मोनफिननाय नङा। बेखायनो आं खावलायगोन जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ, जोङो रंजानाय बाजानायखौ गोजानाव दोनथ'नानै गावनि जिउ दानायाव गोसो होयो। दिनैनि लाइमोना गावबा गावनि थांखिनिफ्राय दोरोदनानै जानाय लोंनाय, बाइक साफ्रेनाय बेफोरावसो जों गोसो होबाय दङ। दा बेखायनो नै दा मोनानि हारिमुना मोनाबिलि जागोन, बेवहाय जों नुगोन गोबां सेंग्राफोरखौ लोंला जाला थानाय। जों बेफोरनिफ्राय गोजानाव थानानै गावनि बे मोनसेल' जिउखौ थांना थानायाव जों माबोरै गावनि जिउखौ दानो हागोन, जों बेयावसो नोजोर होनांसिगौ। मानो होनबा जानो लोंनाया जोङो फैबाय थागोन, थांबाय थागोन, नाथाय जोंनि नैबे लाइमोन समखौ जुदि बाबेन लाङोबा, लाइमोन सना जुदि बाबेन लाङोब्ला जों बे सनानि जिउखौ मोनफिननाय नङा। बेखायनो आं खावलायगोन जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ, जोङो रंजानाय बाजानायखौ गोजानाव दोनथ'नानै गावनि जिउ दानायाव गोसो होयो।